खुलुमबाय सोनाफोर आंनि Jobanivlog टिउसनाव थामखौ फिन खेबसे बरबावबाय सय मासजों फगबारनाय महर लाना सोनाफोर दामुगै एमफ्राय ब्लगफोरा जोबोद नायलांबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो होंगो दोंगोखौ नुबायना सोनाफोर माने दाथ' दादिमोनहा बिजनियाव गैला माने बिजनियाव थांलाय फैलाय आरोना हजों नालाय हा हुफोरा ओमफ्राय बेवहायथ' न' लुनानै थाफैबायना सापागुरियावहाय रैमोफोर होननाय गामियावहाय स' मालाय रैमोफोरनि थागिबिफोरा गावसिनि गामिनि जाबाय नालाय दा बिराद लैहोर बरायनो होननानैहाय बिजानावमोनखौ नैबे फास्रा गोसोम गाननायानो माने रेडि गसंथ'नानै दंफैयो आरोना माने लामानिफ्रायनो बरायगोन होननानै आरो बरायफिनबावगोन आरोबाव न'आव थांनानैबो थांखांनानै आर'नाइ सारनाइ सोनानै फैखांबाय गोबाङानो सानसे सिगाङावबो बेनिफ्राय दा रैमोफोरनिफ्राय एकदम रलिं बेल नैबे मेन सरबनिफ्रायनो एकदम बरायगोन गाजा गोमजा जोंहा बयनोबो मिथिसार होनांगौ होननानै आरोना बिराद फुर्ति मोनदों नालाय गासिबो थागिबिफोरानो आसपासनि थागिबि मानो मोना जानो ना सनाफोर न'खरनि मानसिफोरखौथ' दा बुंसै बयबो हाथायफ्रानो लोमलाला एकदम बोरैबा जाजोबखाबाय ओमफ्राय लोगोसेयैनो गामिनि खाथि खालानि जों बर'फ्रानो बयबो गोजोननाय मोनोना सोरबाफोर बिदि मोनोब्ला स' बेवहाय रेडि जानानै दङ आरोना गाजा गोमजा रायजोफ्रा ओमफ्राय फैबावनो लागा दंबावोमोन नालाय एसे नेथ'नाय जादोंमोन बेयावनो एसे गसंनाया बिदि गलं गफं टाइपनि नुदों आरोना बाखि मस्त आरो सोनाफोर स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लग नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय बिजनि फारसेनिफ्राय लैहोर फैनो हाथ'वाखै मा होनो बे सेकेन्ड गामिसो जाहैबाय दादि माने फार्स्ट गामियाथ' जोंहा बिजनि कप्ट'पलिस नालाय बेनिफ्राय फैथ'वाखै बेनिफ्रायबो फैगोन होननाय खोनाखादों मानो फैया जानो एसे मोजां खुसिनि मखायाव सोर फैया जानो नङा होमबा सोनाफोर सब फैगोन बेनिफ्रायबो दा बे सेकेन्ड गामि नैबे आमाय आरोना आंनि हाजबेन्ड जोंनि आमाय ओमफ्राय रेडि आरो सोनाफोर ना ओमफ्राय फन बिनानावनो आयौ माने एकदम बेबा बे कंग्रेचुलेसन हरनाय खबर लाहरनाय लोगो दिगि माने फन आरोना जोंफोरा फन बुबाथ' बेस्थ'सो माने मोनानो आरोना मानो फन फैया जानो नङा होमबा सोनाफोर इसेबां मोजां खामानि जेनेबा कंग्रेचुलेसन मोननायनिनो खामानिखा जखन बयबो गोजोननाय हामलाय हरनाय जासि हरनाय एकदम फन आरोना गुलदुमदुम गुफुर जि जोमनायानो मादै आरोना मतलब बे बिनानावनि बिमा जाहैबाय नै रेडि এছিয়াছ উত্তীৰ্ণ হৈছে আমাৰ ফামি মুছাহাৰী দেউতাকৰ নামটো জৰ্জ মুছাহাৰী আৰু মাকৰ নামৰ লীনা মুছাহাৰী আমাৰ গাঁৱৰ পৰা এই এছিয়াছ উত্তীৰ্ণ হৈছে এই বছৰ আমি এইটোকে আজি অভ্যৰ্থনা জনাম বুলি আমাৰ ৰৈমুপুৰ ৰাইজে আমি আশা কৰিছোঁ ৰৈমুপুৰ ফামি মুছাহাৰীয়া आरो बेनि बिमाया रायजोनिफ्राय साबायखर थाबाय बिफा जर्ज मुसाहारि आरो बिमा लीना मुसाहारि बिथांनि अनजालि फिसा फामि मुसाहारिया दिनै एसिएस मोननायनि थाखाय जों दिनै बरायनो आखायाव लादों आरो जों बरायनाय जाबाय जोंनि आर'नाइ गांसे नाम बिलाइफ्रा आरो जों समायना जोंनि फिसाजो नैबे बिथांमोनाबो हानजा मोनसे आरोना बयबो फैखागोन अबियासलि बर'ल' नङा हारसा एरियानि मानसि गोजोननायथ' फोरमायदों ओमफ्राय होमबाबो जों बर'फोरनि गोजोननाय आलदा रोखोमनि नुजाथियो ना सोनाफोर बेबायदि मोनसे मोजां गोजोनथाव रादाब मोनोब्ला ओमफ्राय फैगासिनो आरो फैबावनो लागा फन एबसुनि मानसिफोर लैहोर आसपासनि गामिनि मान बावफैनायजों लोगोसे फट' लानाय भिडिअ लानाय बेफोरथ' सोलिखायो नङा होमबा सोनाफोर जेखि सर जाया मानो गरिब जा धोनि जा जायहा मेरिट बिथांमोननि थाखाय बिथांमोना सुपार 50 बेबायदि मोनसे आसनि दानानै बिथांमोना पुलिस स्पन्सर खालामनानै बेबायदि मोनसे कचिं होदों बेनि गेजेरजों जों खोनादों एबार बिथांमोननिफ्रायनो साबासो बिजाथिफ्रा सासे जाफुंसार सासे अफिसार बर' हारिनि गेजेराव सासे मोजां माने आइजो अफिसार जानो हाथों आरो हागोन जों आसा खालामदों आरो बिथांनि इयुन जिबनखौ जोङो मोजां जालांथों होननानै जों आसा खालामदों लोगोसे बिथांनि देरहानायजों जोंनि जि इयुन जोलैफोर जायफ्रा दिनै फरायसा बिथांमोनाबो जाहाथे फामि मुसाहारिमोन बायदि मोजां मोनसे कम्पिटिटिभ माइन्ड गोब्राब बेनिफ्राय सोनाफोर जोंहा अन्दरनि रेडि आरोना मान बावनाय हाबाफारियाथ' जाबाय थागोन खिन्थु जाहोनाय लोंहोनाय मान होफैनायफोरखौ मान हरफिननो रोङाबा नङा होमबा सोनाफोर ओरैहाय जा सोलिगासिनो दङ आब'मोन
साहा फानि गोदै गोबाबनि रेडि आरोना बेफोरसो असलि नङा होमबा बेफोरबोथ' असलि लोगोजोंनि मादैखौ मानो इदि दागा मागा ओमफ्राय आंना माबा हम टुर बायदिसो जालांबाय आरोना नै ओमफ्राय जोंहा आसोला आरोना सिबाय बेसे भिडिअफ्राव ओंखारबावनो नङा होमबा ओमफ्राय नैयाव जिरायनानै दङ बिब' फंबाय मतलब जोंनि आनै ओमफ्राय दादि ओमफ्राय बै आमाय आरोना ओमफ्राय नै बेबो न'नि मानसियानो जाहैबाय थ' जागासिनो बिदिनो सियार एसे भारा लायनानै रेडि आरोना नै सोनाफोर पेकेटआ जोंना वाव नोजोरा बिराद गाज्रि नामा ओमफ्राय आइ दै ओमफ्राय इन्टारभिउ खालामनायाव मादैनाव सोंनायाव मा जाहोनो सानदों मालाय मादैया खिथाखादों गोदै गोबाब एसे माने जाहोनसै होननानैहाय मतलब मुमिथा आरोना सनाफोर मुमिथायाबो फुरा जरुरि नङा होमबा सिगाङावनो इम्परटेन्ट बेयाव फैनाया दादिमोना एसे गोबावानो जाबाय गोबाव माने गोबावानो जाबाय ओमफ्राय बिनानावनि इन्टारभिउखौ नायदोंबा मिन्थिखासिगोन दादिमोना बहा जेनेबा दादिया बहा थाबोदोंमोन मादैमोन नानिमोन बहा जन्म जादों बहा देरदों बेखौथ' माखासे इन्टारभिउआवनो खिथाखादों नायसनबायदोंबा नुखासिगोन निउसफोरावहाय आरो नायसनाखैबा आं मालाबा गुवारै खिथासिगोन आरोना जानाय लोंनायखौ एसे सुना नोंसोरनो देखायबाय आङो निउसफोरावलाय आरो मा इन्टारभिउखौसो देखायोना आंना नुवाखै एकदम घरेलु मामलाखौबो एकदम सामिल आरोना बेनिफ्राय जानाय लोंनायजों लोगोसे नै जोंहा माने खुसिखौ जाहिर खालामबाय आरोना मोसानानै ओमफ्राय गानखौ कपिराइट फैजानो गिनानै आं साइलेन्टआवसो होबाय आरोना नै मादैमोना एकदम गुलुम गुलुम मोसागासिनो दङ गोजां बोथोर हाबहांनायनि माने खुसिखौ मोसानानै एसे स्रां थांहोनो होननानै आरोना गानखौ ओमफ्राय बारा मुजिनाय मोनाखै सोरबा सिबायफोर स्ल' मसन जाद्रायदों आरोना सिदा सिदि बिमा फिसा बिसालाव जा गाखोआ जा गियो जा नै बिजोंसो गाखोबोयो जा बिजों गाखोबोआ बिमा फिसा फोद्दा फोद्दि गोलैया होननानै गियो जोंहा जाम्बि नालाय लामाव रावबो गुबला गुबलि गैया बिमा फिसा साथामजोंनो खावब्ला आरोना बोरो सोरना बारा टाइम नाङा जास्ट इम्परटेन्ट जेखौ नांथारगौ बेखौ लानानै ब्लड आरोना र' एसे फटाफट बासिनानै लागोन सोनाफोर सावरायनांगौ खोथा दं बिरादनो आयो मा बियो बाथ' बिलाइ बेखौ लाया फुलु है बे जिनायसो नै बेबु गनायसो नाङा बेखौ नाङा बेबु गनायसो दादां दामफ्रानो अयथासार गोजाहाय अमा नोङाहाय सना अमा नोङा बेनो मोनफरटिनाइनथार नांगौ बेखौ नांगौ दाउखौ लागोन ना पेंगुइनखौ मोनसे लाना होनांसिगोन बिराद मोजां गेलेयो पेंगुइनखौ नङाबा दाउखौ मोनसे लानोसै बाबा नोंनि सामानखौ नों बासिथां फटाफट गो थारमाने नै बेफोरबायदिसो आरोना बे सिङाव दा सायाव थायो फुरा हामदों देलाय सोबावलाय थिगैनो दंना बरिया कालारा ओमफ्राय मेंग्लेग्लेया जाबाय आरोना बाबा बेखौनो लागोन ना लाया बिदियानो मोजांलै मैला नुवा मोनसेया ओमफ्राय नै गुफुरसो आरो फाख्रा सिख्राखौबो नाङाबालाय गुफुरखौ गाननायलाय दालाय हामदोंबा दालाय माइदि नुयो नायलाय गाननायलाय ओमफ्राय नों मैला फुबाय थानांगोन ब्रासजों आयु टाइट नङा माथो गिदिर साइज बिग साइजखौ नुवाखै नों लानो नांबावखौ लानो कमप्लिट जानाङा जायखिजाया मोनसे ला गुफुरबा फुबाय थानांगोन आं फुनायाव गैया नैबेखौबा फुनांनाय नङा ओमफ्राय गुफुरखौ मोजां मोनथारदोंबालाय आरो माथोबाव दे सेन्देल बायनो फैबाथाय जुथा गानबोनो नाङा सेन्देलखौनो बायनो गाननानै फैनांगौ मोजां मोनदों वान साइज बालाय माथो जाखो नों टु साइज लाबा बिराद गोलाव जागोन उननियाव बाबा टु साइज लाबा बै उनथिंना बेसेबांबा गोलावसिन थागोन आंनो हामहैगोन देलाय गानलाय आं नायनो एसे दे गान बेलाय माथो बरिया नै आफाथालायानो नै थाबाय आग्लायलायनाय गाइसमोन नायसाय आरो माबा गिदिर नांबावगौनो सेस मानसि माखाजों मा जागोन नांलाय आफा गस्लाजों सेन्देलजों सेट जाबायमोन दे लामारबाय बेखौनो गुफुरखौनो लामारबाय एकदम गेगायगायनो जाबाय जेबो नङा फैदो फसायनायखौ लायाबाबो ओमफ्राय दा गानग्रायानो सुखानाय नङा माथो होनबावनो गेजेर फुख'बाय थानांगोन खिथाखानाय जाबाय आया सोरथो फुख'नांगौ दा गानबाय थाग्राखौ न' सिङाव गानसै न' सिङाव गानग्रा सेन्देलसो लांफैदों अखाजेरसो लाबाय आं आरो बे पेंगुइनफोर बायदि गुदुङा उल बादिया बेखौसो लाथों सानदोंमोन गैया थ' आदा होनबा लागोन बेहाथ' बेखौ नागारला बेहासो मालाय मालामाल थ' जाबाय रां रुफा गैया फैद'
थफि गोनां गस्ला नांगौ जालायबाय जोंहा रायजो राजाया बाबाया नों बाबानाव होनदोंमोन थफि गोनां नांगौ होननानै बाबानि बायदि ओंखायनो बिफाया बुंनो थफि गोनां गस्ला नांगौनो बायना हो जालायबाय आरोना आंखौ गेदेरफोरनि बारा साइज कालारफोर मेट्स मोना आङो उन्दैनि मोजां मोनो दे जाबाय दे आबा दे फैसा खिथोना रुफैया आयं बेनो 400थार थ' जाबाय बाबा जाबाय नो जाबाय हामबाय ना जाबायथ' नों लादो थ' जाबायलै इदि लांफैयाखै आं सेन्देलसो लांफैदोंमोन गुसु जानायखाय थ' नै मालाय बेहा बाथाबगासिनो दं बामथाबगासिनो आयै सना नुबानो लाफ्रां लुगैयो छटु प्रानिनो नै बेखौ नायनो र' गाइसमोन नायबानो फुथुनो लुगैयो नै जारलासो फिसाफ्रा लानांगौ बिमाया नायनो मोना लानो मोना नायनोबो मोनथाय गैला एसे नायनोसै आं मोजाङै दं दासान्दि नुवाखै आं माने सानजों जगाजग गैया खालि फनावल' दङ 9 नाम्बार गानग्रा मानसिया मा जागोन आंनोखौ समायाहाय नै इदि सेन्देला भगबान आथिंजों सेन्देलजों आसि माइलनिफ्राय नुहुरखानाय नंमारगौ उमुगानो होनलायनाय गैलाहाय सेन्देलालाय सफ्ट मोजांथारमोनहाय सहायनो हाया आं खय लाखमोनहाय 3 लाखमोन आरो बारा दाम नङामोन नै आंना ओरैसो खुनु खोथा गैया आरोना नै बेबादि लांनाया मुसिबाय ओंखायनो बेलेग नायनोसै सानबाय आङो बे टाइपनिखौनो नांगौ आंनो ओंखारबाय थानाय जि एरो थाबायनायावबो भगबान बिदिबा माला मोनहैनांगौ जाखो गावसो थाबायनोनो गावसो हायोनो भगबान आंहासो आथिं मोलाय लांबाय आं बेनिखौनो आसि खन्था लासिगोन जोङो भगबान बेयाव फैबाबो गिनांगौसो माम्पार जेखौ नांगौ बेखौल' लादो बाबा बिदिखौ दांगोन नामा मानसिया थां सस गैला सस लादो सय सस दं नुदोंबा सय सस लादो सुजि लानोसै ब्लड थ' आंहासो मेंगुलायबाय सासे नारखोनाय सासे मानाय आंनि आसलि मालखौ मोननानै बिराद सान्थि मोनबाय आं ओमफ्राय नै जोंहा माबायावनो जाखानोसै आरोना मलावनो ओरैबायदि आयै जिनो हट प्रभु भगबान हरे कृष्ण इमलि 3 सय सस बिराद मोजां मोनो आरोना आङो बास मा लांनो फैदों मा मादों बजायसो जाजोब्बाय नै अयथासार फैदो आं बामसै आगैखौ जाबाय आरो टिफिन गैया मा गैया बावखादोंमोन फैनाय फावैनो लाखाबाय थेमाफोराव माइनास जाजोबखाबायमोन एखमबा बिमादै आसार सोनानै लांलाय एखमबा बिफा आसार सोनानै लांलाय दाख्लैबो सासे हालदैनि थेमायावनो सोनानै लांबाय माबाखौ मैथा आसारखौहाय थुदो लाफिनखाबाय ओंखायनो 500 रुपियानि मेहेंगा टिफिन नुनानै बिदि मेंबावो थैखासिगोनहाय फैदो मा फैदो थ' जाबाय नोंनि बेग बायदि एखे दंखायो ओमफ्राय नायदो सनाफोर आंनि गाइसमोननि आखला बेयावनो बायबाय बेयावनो जाखाबाय दा बिमाया पेकेटखौल' पे खालामनो होनांसिगोन आरोना मिनिथावथाव ओमफ्राय नै बेबो दहायनो 2-3 माइनासखा रावबो बिदि फिसा गैया खोमा जेबो नङा नो जाजायो जाना हो मा गोलैनाय बेलाय फैबाय बेखिनियावनो हां थोनो हेसमेस मोनबोलायबाय आरोना बेखिनि शपिंआवनो ओमफ्राय मा होनो सोनाफोर दिनैनि भिडिअआ मोननै जायगानि जाहैनाय जाबाय आरोना बे जाय भिडिअखौ आं होदों बिनानावमोननि न'खरनि बेयो फंबायफोर खेबनानै हरनायसो माने शुट खालामना हरदों आंनो बुंदोंमोन आरोना मोजां लाथावथाव भिडिअफोर मोनोबा हर आंबो शेयार खालामनो आरोना स' आं थांनानै भिडिअ बानायहैनाय बायदि मजाथ' बहा जानो बेथ' मखाया गैला नालाय ओमफ्राय स' आं होनबाय थेवबाबो नोंसोरनो खालामना हरदो एसे एनै आं शेयार खालामफानोसै आरोना होननानै थ' बिसोरसो खालामदों एलुएलानो ओमफ्राय माथोबाव सोनाफोर गाज्रि मोननांला ओमफ्राय आं मैया बिनानावनाव थांनो होननायखौ सोरबा बेयाव सानदों आंबो भइस होबाय नालाय मोजाङै खिथास्लाबनो मोनाखिसै बिदि दागा मागा भिडिअ खालामनाय बायदि जाया भइस होबाथाय साबसिन जाया आरोना मोजां मोना आङो आरो आंनि भइस होनायाबो बुहुत प्रब्लेम जायो न'आवहाय गथ'फोरा सानसेयावनो 4-5 ट्राइ खालामनानैसो आं भइसफोरखौ होनो हायो थ' आं बे जाय बेयाव रुमाव फैदोंमोन बिनानाव बिनियावसो थांदोंमोन ओमफ्राय ज' फैदोंमोन सानैजों भिडिअखौ आं लानाय जायाखिसै आरोना बेसिबां शुट खालामबाय थानो होननानैहाय स' बेनाबो खामानिया गाले गुजाय जोबाखैमोन नालाय दहाय फुङाव आरो थांबाय बियो ओंखाम जानानैहाय स्कुलाव थांबाय ओमफ्राय बियो सनिबारनि ब्लग सनाफोर बिहा मालाय दा बङाइगाव थांबाय बिनानाव उन्दैखौ नुहैसिगोन कंग्रेचुलेसन होनो मोनहैसिगोन मालाय हाग खालामनो मोनहैसिगोन आंहा मोनथ'नाय नङा बिमा बुरै जाबाय नालाय आंहा जाम्बा जाम्था गुवाहाटिनिफ्रायबो सासे आब'आ फैसिगोन मालाय बिसोर जमा ओमफ्राय आंल' बेयाव
बेखिनिखौनो शेयार खालामबाय सोनाफोर गाज्रि मोननो नाङा आरो आं दाबो थांनो हाथ'वाखै थाङोबा आं फुरा इलु इला शेयार खालामगोन ओमफ्राय सोरबा सोरबा साननो हागौ मा बे बिनानाव सासेनि भिडिअखौनो बारे बारे शेयार खालामबाय थागोन होननानैहाय बिनि बाथ्राखौनो होननानैहाय स' गोसो गोरबोआनो दा बेखिनियावनो आटखिनानै दं नालाय बेखौनो शेयार खालामनो लुगैनानै शेयार खालामबाय आरो जेराव निउस टिउसाव जोङो शेयार खालामलायनानै नुलायखागासिनो दङ नालाय बयबो मानो नुनो बयबो मानो नायनो नुसननायफोरा नायबाय नङा होमबा ओमफ्राय आंबो शेयार खालामफाबाय आरोना बिब' हिसाबैल' नङा मेरला मानसियानो शेयार खालामदों गाज्रि मोननांगौ जेबो लागा गैया ओमफ्राय निउसफ्राव होनायखौहाय कमेन्टफोरखौबो चेक खालामो नालाय आंहा कमेन्ट होनाय बेमार दंखायो बेवहाय सोरबा सोरबा होनबायानो बेबो गुबुन हारिजोंसो थांखासिगोन बांगालजोंसो थांखासिगोन जाथो होनबाय आरोना स' बिदिद्राय साननो नाङा दानो बेस्रा बिनानावा दासो पास जादों बेना बिदि जेबो साननाय गैयाबो जानो हागौ बिदि मानो साननो जेनेबा स' नोंसोर बिदि नेगेटिभलि साननो नाङा सानबायबो सानबाय एकदम कमेन्टआवबो लिरना होबावो आरोना बांगालजोंसो थांखासिगोन बांगालजों जाहैखासिगोन मोजां नङा सोनाफोर दानो बेबायदि दावराव खालामनो नाङा सोरनिबा खुगाया गाज्रिबो जायो मालाबा नांगारोबो आरोना जों गावजों गावनो बिदि थ' साननो नाङा बाट नंगौबो सोरबा सोरबा एसे दावखोनायफोराहाय बेलेग जाथिफोरजों थांदोंबो बे हिसाबै जों नों आं आमिन सानफ्रा साननायबो फैलायलाङो मानसिफ्रा एसे जौगाबा बेलेगजों थांगोन बेलेगजों जाहैगोन बर'खौ नायफिननाय नङा बेबायदि होननानैहाय थ' गासिबो नंजोबा सोरखौबाबो जों नोंनि मानसिखौबो सानफ्लांनाया जोंनि थाखाय माने एसे बारा थिग नङा आरो बै सानजाग्रानि थाखायबो मोजां नङा नेगेटिभिटि एथबां लाबोनो नाङा आरोना थ' बिनानावना जेबो बिदि माइन्ड गैया आंनि कमेन्टआवबो सोंनायखौ नुवाखै बिनि बांगाल बयफ्रेन्डआलाय खुसि जायाखै होननानै जाम्बा जाबाय बे मा होनना बुंबावनो आरोना थ' मानो बांगाल बयफ्रेन्ड गैया बेबायदि दा बुंनो हामा आरोना थ' दा खुसिनि समय दा ब्लग्सखौ दोनथ'नोसै सोनाफोर आङो जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायनायलांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ आइ थेंक इउ स' माच गाज्रि मोननांला दे ब्लग्सआ बेलेगनि जेरै एसे शेयार खालामनाय जाबाय आरोना